आयु सुखे आन्दार फैनानै सिनाखै नोंना र' जोंहानाव खान्थाला बुरजा थाइथों एबार बोसोराव 100था थाइथों हेल' लोगोफोर गुड इभिनिं दायो जोङो प्रेक्टिसाव थांनो रेडि जाबाय आरोना ओमफ्राय आं सनारि लामा जिराव दङ बिलाइ सुखे लांफैदों साइकेल गैथ'आ आंना ओमफ्राय दिनै जोंना लिकेल जोंना नङा माने जों गामिनि आरोना जों गामिनि लिकेल दं बेखौ दसे नायनानै ओमफ्राय प्रेक्टिस थांसै आरोना आं मोनसे भिडिअ होखाबायमोन लांहिन थिनालि गरामारियाव जादों आरो ओमफ्राय दसे थांसै ओमफ्राय खेलखौल' देखायनोसै दे आङो नोंसोरनो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय देरदों दायो मोनफैबाय जों ओमफ्राय आपेल लाबोदोंमोन ओमफ्राय जागासिनो दं मानसि गैया आरोना नै लोगोफोर आं फिलान खालि स्टुडिय'आव आङो लोगोफोर आङो माने भइस रेकर्ड सोना होनाया अखा हादों दै अखा माने दामानि अखा हागासिनो ना बयबो मिथिखायो अखा दिन ओमफ्राय नैबे दा गेलेबाय थानाया आंनिनो बिदा आरोना आंनि बिदायाबो गेलेदों बारा एक्सपार्टआनो गैया बेहा बारा गेलेदावा नालाय ओमफ्राय गामियावथ' ओंखारनांगौ जायोना उफाय गैया लोगोफोर रोङाबाबो गेलेदों आरोना बास्रालाय आं बिराद गिनो ओंखारदों न'नि बिदाखौ बारा हाबाङा बास्रा खारनोबो हाया बारा बलाबो जोबाबो गोसा खारा गामियाव गरसेना बे आरोना गरसे बोरैबासो मोनलायलांबाय मालाय गेलेबाबो आरोना फिसा हांसोसो मोनलायलांथारो नै माबायदि मोनखोनो थिगखासिनोसो आंहा भिडिअ लानो रोङा ओमफ्राय लोगोफोर आं दायो फिल्डआव थांसिन आरोना प्रेक्टिस टाइम जाबाय जोंना ओमफ्राय जों लागोनि लाइमोन क्लाबा गरथाम सोनो हाबाय आरोना ओमफ्राय हाथिबान्दाना गरसेबो सोनो हायाखै लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर दसे नायनानै माने जों फैबाय गरथाम सोनो आं खुसि मोनलायबाय आं फिसा हांसोसो मोनलायबाय आं मालाय गेलेबाथाय थैखागोनसो अ माय गड हानाय नङा सानदोंमोन आं जोंनि गामिनिखा आरोना लाइमोन क्लाबखौ मालाय नै आसोला हौवा मानसियालाय थेंक गड अ माय गड इसोरखौबो मोजां गेलेनो हाबानो जाबाय आरोना गावसोर गामिनालाय एसे सापर्ट होनांगोन ना मा होनो सुखे थांनो लागानोसै टाइम जाबाय 3टायानो जाबाय The next evening. हेल' लोगोफोर गुड इभिनिं दायो नै इभिनिं टाइम दाबो अखाया सप्तासे हामारबाय दाबो दिना मोजां नङा आं ओरैनो गस्ला सुनानै होलांबाय एसे सान्दुं नुदोंमोन नालाय ओमफ्राय दायो लोगोफोर मोनसे प्लान लादों आरोना दखानाव थांनानै फैनि मिसल जाना फैनि आरोना हिरिम्बायाव दखान जों आंथ' नुवाखै बोसोराव दखान दं माने मैया लोगोआ प्रेक्टिसाव मिसल लांदोंमोन गोथाव मोनदों आं मिसलखौ जानो लुबैफिनदों बेनिखायनो हिरिम्बायाव थांनो नागिरदों लोगोजों आंजों सान्दुं दुंलायबाय दा नै एसे गोसोम जादोंमोन अखा जागोन सानदोंमोन आं दायो आं बर्थमान न'आवनो दंथ'यो आरोना लामलाबायनानै ओंखारदों नै न'फोराव लामलाबायनानै दोनदों फाइनल लोगोफोर आरो जुथायानाय मैयाथ' आंना एकदम मोस्रोम गोजामोन जुथायानो दोनलाबायथारबाय आरोना बेफोरावनो दै गोजाना फिलाव खानानै नेगासिनो दं सासेखौ दा फैया मना लानो लाजिदों बिथाङा दायो लोगोफोरजों मोनसे प्लान खालामबाय आरोना अखा हानानै जेरावबो थांनो हायाखै नालाय साननैसो ओमफ्राय दायो जों मनायाव मा लादों आं दसे उनाव देखायगासिनो दं आरोना लोगोफोर बिथाङा लाजिदोंनो ओमफ्राय दायो जोङो मिसल जानो नागिरदों मिसल मैया मोनजादावनानै माबायदिमोन नुलाय सुखे खोन्थालाय ओमफ्राय जों बेखौनो दिनै ओरैबायदि बानलुसो मोननानै जागोन लोगोफोर दसे उनाव आं खोन्थागासिनो आरोना ओमफ्राय सोमसिना आंनो अननानै मा लाबोनो नागिरदों र' दा दसे उनाव देखायनो मोनजाया गोबाव जाबाय नालाय बिहरदों आरोना बे खोन्थादों नालाय ओमफ्राय लाफानोसैनो आरो नायलांबाय थादों ना मा होनो थांबाय थानोसै मना लानानै माबा माइरं मागिग्रा बायदिसो नुबाय माथो नेनो आदाम मारा जादों आं बेखौ सानला सोमसिना दसेनो जायो फालालाय फन हरनांगौ नायदो लामाखौ माबायदि जाखोरा अयथासार बुस्थुआनो गैया लांनानै बुजानो नोङो बोरमा सिखाव नुखाय मानसिखौनो नायलाय बोरमा सिखाव फैदों जों गामियाव लामायानो हाब्रु गोजानै मा फुरला नुदोंथाय बोरमा खावनोसै मा आदै नों आदैया माथो फेन्दा बोख्लायदों दै बारनांगौ दैया गिदिर जानानै दं आरोना अखा हाबाय थादों नालाय ओमफ्राय दायो दै बारनोसै बेसेबां गोथौ र' सुखेया थांग्रोथोंसै
एसकेटरलाय बा गोथावानि मानसिगाहाय मा थोदोंमोन बै गामिनि मोनायावनो आरोना सोमस्रोमना ना ओमफ्राय नै जोङो बै स्कुल नुदोंना भाराथ' नुवाखै मबाइलावनो बेहाय जाहैगोन आरो आयु सुखे आन्दार फैनानै माथो नोंना बिलोखौ बारखांबाय नै लोगोफोर बेनो आरोना इक'लेना जों बेनो दुगैफैबाय थायोना सुखे इक'लेनाव जोंना बेनो इक'लेना नै खोथिया फैजोब्बाय माइ गायनो देग्लाय एसे लेट जासिगोन बाला माइ गायनाया जों गामिया दाबायदिबा एसे हाहां जाबायमोन अखा गैयिनि थाखायनो दाखालिनिफ्रायसो हाबाय थादों अखाया लोगोफोर जों मिसल जानो फैनायानो दखाना बन्द'सो आल्लाखिसो बे दुगैना फैयाखै बियो फाक्कानो दुगैना फैयाखै दहाय फुङाव दुगैनाय गाबनो ओंखारबाय मिसल जानो लुनानै फैबाय ओमफ्राय दखाना बन्द'सो सनारियाव जाहैनोसै ना जोंहा सनारियाव खान्थाल जाहैनोसै जेबो मोजां नंला जोंनि बेरा फैगासिनो दं नाथाय दखाना बन्द'सो दखान बन्द'नि थाखाय माबायदि मोनखो नों सोमस्रि गयारि नों लिंहरनाया मानसिया नों बारा मोजां नङा खोमालै दखानाव बन्द'सो बै थांसै दायो लोगोफोर जों मिसल मोनजासे दुखु जाबाय सोमस्रिया बुहुद आल्लाखि सोमस्रिया दुगैयाखैनो दिन थानायखाय ओमफ्राय नै बिसोरनि सिस्टार दं सिस्टार मिसल मोनजायखाय मा जाखो गोसोआ गोजोननाय मोन्दोंना दुखु मोन्दों दुखु मोन्दों आंबो दुखु मोनबाय बिराद खस्थ'नो बै गोजान मानि ओरै गिदिंनांगौना ओमफ्राय दायो नै सोमस्रि थेंक इउ दै बुहुद बुहुद धन्यबाद थाबाय खान्थाल लाबोनायनि थाखाय नै बेनो जासिगोन आरो जों माने बुस्थु आरो लाबोनो बेगर गैयाबा ओरैनो खान्थाल जायो नामा बे बोरमा खान्थाल आरो साल्ला आन्थिखासिनसो आरो लाबो दारा खां जिरायनो ना बेहाय माने सोमस्रि आंनो अननानै खान्थाल लाबोदों आरोना जानो लुबैदों होननायखाय बुहुद बुहुद धन्यबाद सोमस्रि ओरैबायदि समायना फोथाराव जोङो लोगोफोरनि बे जों गामि लामा थांग्रा ओमफ्राय नै बैथिं समोन गामि थांग्रा ओमफ्राय जों बेहायनो गेजेरावनो दं आरोना ओरैबायदि बरिया मोनसे पार्टि फिसा खालामनो सानदोंमोन जायासै जेबो लाबासै दखान बन्द' ना नै बै जा साइड लामाथिं दंमोन खोमा ओमफ्राय जों थाङासै एसे बिथोरसो नालाय ओमफ्राय ओइजाबो खर'थिंथ' बे मेथाइ लाफानायमोन लाबासै बुरबङा सोमस्रि गयारिया माने मेथाइ लाबासै ना बानलु संख्रि लाबोखादों आरोना नै गासिमोन एसे बानलुखौ सुस्लादो थाइसे जायो बेलाय संख्रि थेमा लाबोखादों लोगोफोर इखौ आं मा होनना बोखादों नोंहा मोजां खोन्था मा होनना बोखादों मानो बिदि नोंलाय जादों लोगोफोर जोबोद मोजां बेहाय थानो आरोना न'आव थांबा लोगो होमबालाय सावमिन जाना फैनोसै देलायनानै बायो सिख्ला मानसियाव सिम्पोल थानो मोजां मोनो गाइसमोन जेबो लाब गैया ओइ देलायग्राखौनो बायनो रोंमारा आङो मेथाइ जानानैसो गानमारो हस्साखो आंबो मानो बिदिथाय बायगोन सानो आरोना ओमफ्राय लोगो फैबाथाय मालाबा नांगौ जायोना ओमफ्राय बायगोन सानो ओमफ्राय मेथाइ जाफ्लांनो जोबो जानायाव दान्दाखा नालाय दिना दा हालेवगासिनो दङ दैज्लां सफैबाय नालाय ओमफ्राय बैथिंजा आदैया आलि दानगासिनो दङ बिथिंजा मा खालामनो मिथिलां मानसिफोरखौ मोजां दिन थान्दानो आं जि फोरानना गारबोदोंमोन अखा हागोन नामा थांनांगोन लोगोफोर बानलु लाबोखादों ओमफ्राय सामब्राम गुफुर लाबोखादों बैखौ देनोसै सामब्राम गुफुर ओमफ्राय दायो लगायनो र' देनोसै आरोना सामब्राम गुफुर सोर सेकेन्ड जानांगौ मानसिया किन्थु मिला मिला दिब्रा बे सामब्राम गुफुराव मिला मिला देनो नामा सामब्राम गुफुराव मिला नोंहा माबायाव बे टक्सि नङाथ' बेखौ बोलो बायसो ओके जागोन ने बुंनो न'खौ थांदों मोजां ना मुदि तुलियाव थानाय मोजां नालाखा जि गोथाव जाबाय आरोना नै जोमैयाबो अखाबो रिरि हागासिनो दं
दख'ना गोमो गां मोखो दा माने बेरायहैनो हायाखै आरोना लोगोफोरा अखा हानानै ओमफ्राय जोङो एसे चावमिन आरिबो लाबोनानै जानो सानदोंमोन आरोना बेहायनो दुब्लिनि फोथार लामायाव आरोना लोगोफोर नोंसोरबो मालाबा जानाय नायदो ओरैबायदि मजायानो बेलेग आरोना न' जानाय मजा बेलेग बेबो जानाय मजा बेलेग ओरैबायदि गोथाव खहाबनाय आरोना बानलु संख्रि लाबोखादों जों आंबो बिदि जाफेराखै ओमफ्राय फार्स्ट टाइम बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर दैया एख'ग्रा जों जाग्रा बिथाङा बिराद खस्थ' बाहायबाय थेंक इउ सिमसु थेंक इउ जों जागासिनो दं आरोना बे एख'गासिनो दं बिदि मोनाबिलि जानाय टाइमावनो मजायानो आलादाखा बेबायदि समखौ आरो मोनजाबा सम बिदिबो जानांगौ माइ बिलाइ माइ गामि फ्रम धोरोमफुर इउ राइट जालायथारदो बाल एसे इंलिस टकिं बायनांगौ आरोना लोगोफोर आदैया जि नाहरदों जोंहा मा जानो सानदोंमोन खान्थाल गोमोन जादों जों खान्थाल गोमोन खान्थाल गोथां सिमसु नों बायदि उनसुलि मानसि गैया दे दुनियाव बिराद थेंक इउ होननानै आं जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोसो सिंनिफ्राय नोंनिसिम साबायखर जासिहरबाय जिउ गोलाव जाथों ना मा होनो रायजोफोर बिसानिया बिनानाव मा बुङो मोजां ओमफ्राय नों मा बुंगोन जानि सरान लारायनो हाबाल' जांथेखाजोबसो समफोर बायदि उनसुलि मानसि गैया जोंहानाव खान्थाला बुरजा थाइथों एबार बोसोराव 100था थाइथों नों गारलाबायदों गारलाबायना गारदोंमोन मा मोजां थाइथों होननानैसो हरदों दा आङो दिननिफ्रायनो थाइखाथों खेनसेनो गैलाहाय बाला आं एख'जोब्बा आयौ सेन्देल मानि सिथाबबायहाय सिमसु थेंक इउ दे बुहुद दैनोबो थाबाय जानायनि लामायाव फैबाय आरोना जानायनि लामायाव माने नों एख'बाय जों जाजोबमारबाय नालाय गैला र'जा एसे दंबावो जानो लाग्रोनि आं दायो 10 थानोसै ना सोमस्रि मेथाइ बायनानै जायो दे खस्थ'नो आखिथिबो नङा बे जोंनो 10 थाखा हरबाय आं गैया बारा आं मानो होनोब्ला आङो बिराद गिदिर दाय मावनानै फैदों आरोना दखान बन्द बेखौ होआबाथाय आङो एसे मुस्किलाव दं आरो नै बिथाङा खान्थाल थिखोनानै लाबोनो थिनदोंमोन पवालिखौ ओमफ्राय आगैखौ आरो ओमफ्राय बिनि थाखायनो आं 10 था हरबाय बिनो मेथाइ जाथोंसै होननानै जोंथ' फैसाखौ लाबोनानै लाबोदोंमोन खुस्रा गैया बिथांना मा होनो अननो गोरों नङालै नालाय सोलाबावबायसो आं बाबायसो गोथाव मोनदोंमोन गोथाव मोनलै ना जाबाथाय खवाबो ज' जाबाथाय बिथाङा जाबा अहायाखै हनै गैयि बेसादखौनो जागासिनो दं मानो बिदि होयो सोलाबावदो दे सोलाबावदो नालाय आं बाबायसो दिनैसो मोनबाय खोथा माबायदि मोनदां जादों माबायदि मोनदां मोजां हगारलायबावसो नोंसिनाव खान्दै दंमोन आरो खान्दै आथा होन आथा स्पाइडारमेन जासिना स्पाइडारमेन मिथिबाय जाखांबाय दायो थांसै दै लोंदो लोङा नों देलाय लोगोफोर जाथ'लायबाय बिसोरो ओरैजा बारस'लांसिन नै सोमस्रिमोना एकदम सिद्दाखा बै मोनसे लोगोफोर आं आसि थुनायानो आरोना बिदानो सिद्दाखा ओमफ्राय नै जों ओरैजा थांसिगोन मनालिखौ दे फानजोबदो दे जाबावबाय खोमा आं हालिला बाना बिदि मालाबा खेमसे गोबाव जों बिदि जालाय आराम थान्दायाव न' जानाया मजाया बेलेग बाहेरायाव जानाया मजाया बेलेग ना खवाबोमोन पवालियाबो बे आगैयाबो बिराद जाबाय आरोना ओमफ्राय आंबो बुहुद जाबाय बिदि आरलायबाय आंखौ जानानै नै दाबो गैयाबाबो जानानै संनायलाय बिसानिया नोगोद जाबाय दे सोमस्रिया बारा जायासै जों साथामजों जाबाय फैदो सोदो बेफोरो सब मना माने थांबाय थानोसै लोगोफोर गाबोन न'बाय थांनो मिथिला दिनै भिडिअ बिथांनो नेक्स्ट भिडिअ थांनो मोसानो बाय बाय सोमस्रि बाय बाय गाइस लाभ इउ गाइस दे थांबाय दा सोमस्रि